खुलुमबाय आङो बे समाव जोंनि 4 नं जुमदुवार समस्तिनि सिङाव थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आङो खर' गंग्लायै आङो बावहरग्रोनाय जाबाय। आङो ससियेल मिडियायाव मोखां बिजाबाव आङो ओंखारबोनो आङो गोसो गैयामोन। नाथाय बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरा जोंनि इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव आक्रमण खालामबाय थानाय, नंखायै मुं सुबाय थानाय, गाज्रि बरनाम होबाय थानाय बेखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो आङो दिनै फिननाय होनो होननानै आङो बे समाव ससियेल मिडियायाव ओंखारबोनाय जाबाय। आङो हल बिटिआरनि बाथ्राखौ आङो बुंनाय नङा। आङो खालि जोंनि जुमदुवार समस्तिनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ आङो बुंगोन, आङो फिननाय होगोन बिपिएफनि बाथ्राफोरखौ आङो लानानै। बावैसो सान सिगां जोङो ससियेल मिडियायाव आरो मेल मिटिङाव बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरनि जाय दैदेनगिरिफोरा जोंनि मानगोनां जुमदुवार समस्तिनि MCLA श्रीजुत रेवरेवा नार्जारी सारखौ मोननैसो दल सोलायनायनि थाखाय मोख्राजों थुलुना खालामबाय थादों। ओरै बारलाय हरै बारलाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै हाजिगदावबाय थादों, इयारखि खालामदों, जोङो बेखौ नुनो मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय रेवरेवा नार्जारी सारा मोननैसो दल सोलायनायनि थाखाय जुदि मोख्रा जाबायब्ला नोंथांमोननि बिजाथि मानगोनां उइलियाम नार्जारीखौ नोंथांमोना मा बुंगोन? जों मिथिनायाव दिनैसिम बिदा गेदेर उइलियाम नार्जारीया खनब्रै बियो दल सोलायबाय। जुदि रेवरेवा नार्जारी सारा खननैसो दल सोलायनायनि थाखाय बियो मोख्रा जाबायब्ला निस्सय उइलियाम नार्जारी बिथाङा खनब्रै बियो दल सोलायबाय, बियो मोख्रानि बियो बिफा, मोख्रानि बियो बिमा जागोन, नंगौना नङा? आरो मोनसे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालाम, गोथौयै बिजिरनानै नाय। MCLA MLA फोरनि गेजेराव बियो जायो, माखासे बाध्यता जायो आरो खालि रेवरेवा नार्जारी सारल' नङा। जोंनि बिटिसिआव नोंथांमोना रायजो राजाफोरा एसे खेल खालामनानै नाय। रेवरेवा नार्जारीनि उनाव राजीब बांगाल सार, धनन्जय बसुमतारी सार, जय मसाहारी सार, सायखं बसुमतारी सार बिथांमोनखौ दल सोलायनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो आसामावबो नाय, गोबांथार MLAफ्रा कंग्रेसनिफ्राय BJPआव फैनाय जोङो बेफोरखौ जोङो नुनो मोनदों। MCLA आरो MLA फोरनि गेजेराव बियो जाखायो सम सम परिबेसखौ लानानै। नाथाय आङो बेखौसो आङो कुइसन खालामनो लुबैयो, उइलियाम नार्जारी बिथाङा मानि बाध्य जादों? बिथाङाथ' सासे थिखादारसो। जों मिथिनायाव गाव बुंनाय बायदिब्ला ससियेल वार्कार होननानै बिथाङा गावखौ बुंनानै लायो। खनब्रै गाहाम दल सोलायनांगौनि बेहा मानि बाध्य जादों? बिथाङा बिजनेसमेनसो, बिथाङा ससियेल वार्कारसो। बिनि फिननायखौ जोङो इउपिपिएलनि जोङो सासे दैदेनगिरि आरो रायजो राजा जानानै जोङो नेनानै थाबाय। आरो बिनि उनाव आङो बुंनो लुबैयो जे बिपिएफनि बिजाथि मानगोनां बिदा गेदेर उइलियाम नार्जारी बिथाङाबो गोबां बाथ्राफोर, जे बाथ्राफोरखौ बियो देदगानानै बुङो, अहंकारै बुङो, प्रेक्टिकेलि खुनु सरसा गैयालासे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। आङो बिदा गेदेर उइलियाम नार्जारी बिथांखौ मोनसे बाथ्राफोरखौसो आङो बुंग्रोनो आङो बे समाव आङो लुबैदों। दुगाफोरनि सायाव इसोराबो गसङो होननाय
मोनसे बाथ्रा दं। थारैनो आङो नुदों उइलियाम नार्जारी बिथांखौबो अतिरक्त दुगा नंखाय बाथ्राफोरखौ लानानै हाजिगदावनानै बाथ्रा बुंग्रा, ठाट्टा खालामनानै बाथ्रा बुंग्रा। आं बेखौ आरो आंल' नङा, गोबां जोंनि जुमदुवारनि रायजो राजाफ्रा बेखौ खालामगासिनो दङ। आङो नुदों समाव बिथाङा बिनि फिननायखौ मोनगोन, रायजोआ बिनि फिननायखौ होगोन, आंहा बेखौ फोथायनाय दं। दा बिथाङा ओरैबायदि माखासे बाथ्राफोर बुंदों। जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारालायनो जे बिटिसिनि थाखा, बिटिसिनि बाजेट, बिटिसिनि एसअपिडिजों मुंबो डेभेलपमेन्टनि खामानिखौनो मावाखै होननानै बिथाङा बाथ्रा बुंबाय थादों। जा एफा एनै जोंनि बिटिसिआव उन्नति जादों, जे MLA फोरनि गेजेरजों जादों, आसाम सरकारा हरनाय गुडउइल आरो गोबांथार स्किमफोरनि गेजेरजों एसे एनै उन्नतिया जादों होननानै बिथाङा बाथ्रा बुंनो नागिरदों। जे बिटिसिनि बाजेटजों, एसअपिडिजों, फैसाजों मोनसेबो डेभेलपनि खामानिखौ जायाखै होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव लेक्सारफोराव ओरैबायदि हाजिगदाव बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। दा आङो कुइसन खालामनो लुबैदों बिथांखौ, नोंथाङा जुदि जोंनि बिटिसिनि फैसाजों, बिटिसिनि एसअपिडिजों मावनाय खामानि मोनसेबो जुदि नुथाराखैब्ला आं नोंथांखौ खावलायदों, नोंथांनि फंबाय हिसाबै नोंथाङा जोंनि कासाबारियाव फै, कासाबारियाव फैनानै नायफै, आङो नोंथांखौ वेलकाम खालामदों। जोंनि कासाबारि एरियायाव, ओनसोलाव, हालामाव बिटिसिनि फैसाजोंनो जोंहा सुजित नार्जारी मेम'रियेल मोनसे अडिट'रियाम हल जोंहा कासाबारियाव जोंहा जाबाय। कासाबारियावनो जोंहा मोनसे 30 बेडेडनि हस्पिटाल, बेनि कनस्ट्राक्शना कन्टिनिउ जोंहा सोलिगासिनो दं। आरो जोंनि कासाबारि एरियायाव जोंहा PWD, जोंहा रड्स माखासे कन्टिनिउआव दं, माखासे जोंहा कमप्लिट जाबाय। बुरासारायाव जोंहा कन्टिनिउ मोनसे सोलिगासिनो दं। आरो फाख्रिगुरि दुलागावआव मोनसे कमप्लिट जाबाय, घागसायाव कमप्लिट जाबाय। आरो गोबांथार बिटिसिनि फैसाजों मावनाय खामानिफोर गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि कासाबारि ओनसोलाव जाबाय। नोंथाङा जुदि नुवाखैब्ला आं नोंथांखौ खावलायदों, नोंथाङा फै, आङो नोंथांनो दिन्थिगोन। आरो मोनसे बाथ्राखौ आङो बुंबावगोन, नोंथाङानोथ' मा होननानै बुङो, एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय गणश्याम दास EMनिफ्राय जोंनि कासाबारियाव नैबे अमा दखान फानग्रा खाथियाव मोनसे स्ट'र, गुदाम नोंथाङानोथ' लुदों। आरो बिनि अनगायैबो नोंथाङा बै जोंनि संकस दै सेराव, खासियाबारि उपेन्द्रपुर सेराव नोंथाङा संकस प्रटेक्शननि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय नोंथाङा मोनसे गिदिर एमाउन्टनि नोंथाङा माथावरि बानायदों। नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा बुंनो हास्थायदों? नोंथाङानोथ' बिटिसिनि फैसाजोंनो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय आरो गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय नैबे 5 बोसोराव नोंथाङा क्र'रनि खामानि नोंथाङा मावबाय। नाथाय नोंथाङा दिनै दसे सम BPFआव फैनानै जेबोखौनो मावाखै होननानै नोंथाङा मुं सुनो नागिरदों, बाथ्रा बुंनो नागिरदों। आं नोंथांखौ धिक्कार खालामदों। आरो आङो मोनसे खोथाखौ नोंथांनि सायाव गोसो गैयामोनब्लाबो आङो दिनै बुंबावनो बाध्य जाबाय। जोंनि बिटिसि ओनसोलनि जुमदुवार समस्तिनि UPPLनि बेसेबां दैदेनगिरिफोरा बा बिजनेसमेनफ्रा नैबे 5 बोसोराव कनस्ट्राक्शननि खामानिखौ मोनखो आं मोजाङै मिथिया, निस्सय गोबां दं।
खामानि मावगिरिफ्रा वार्कारफ्रानो होन आरो मा होननानै बुङो कन्ट्राक्टरफ्रानो होन नाथाय आं बेखौसो बुंनो लुबैयो बे बाथ्रानि गेजेरजों नोंथाङाथ' नैबे 5 बोसोराव एखेबारे बिटिसिनि मोनसे डिपार्टमेन्ट जे डिपार्टमेन्टआ एग्रिकालचार डिपार्टमेन्टखौ इएमखौनो नोंथाङा बायदों इएमनि हासुनाय खिनाय जानाय लोंनाय गासिखौबो नोंथाङा दायित्व लाजोबनानै दिनै एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव जेसेबां बाजेट जायो बे बाजेटखौ नोंथाङानो 80% मावदों होननानै दिनै जों मिथिगौ रायजो राजाफ्रा मिथिगौ होनब्ला नोंथाङा बोरै बुंनो हाखो जे बिटिसिनि फैसाजों जेबो खामानिफोरखौनो मावाखै जेबो उन्नति जायाखै होननानै उइलियाम आदा नोंथां नायगंनानै मुजु नोंनि आथिङाव गोग्लैगोन नायदावनानै मुजु नोंनि मोखाङाव गोग्लैगोन बेखायनो आं खावलायदों नोंथांखौ बिदा हिसाबै मोनफ्रोमबो बाथ्राखौ थाल लायै बुंनो सेस्था खालाम आरो आङो मोनसे खोथाखौ आङो बुंबावगोन नोंथाङा ओरैबायदि बुंदों दाखालिसो हास्रावबारियाव जे जोंनि इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा जेब्ला रायजो राजाजों जोंहा मेल मिटिं जायो आल'सना जायो बे समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाया खावलायनाय बायदि माखासे एमारजेन्सि जे लामा बानायनांगौ दालां बानायनांगौ बेफोरनि थाखाय रायजो राजाया खावलायनाय बायदि जोंनि दैदेनगिरिफोरा कन्टिनिउ रायजो हास्थायनाय बायदि लामा रिपेयारिं खालामनानै होदों बाम्बु ब्रिज खालामनानै होदों माथावरि खालामनानै होदों केनेल खालामनानै होदों दा बे बाथ्राफोरखौबो लानानै नोंथांखौ हाजिरदावनायखौ जोङो नुनो मोनदों नोंथाङा ओरैबायदि हाजिरदावदों जे जेसेबां खामानि मावदों बे खामानिफ्रा एखे गासिबो स्किमनि खामानि जोबनो ओरैबायदि असैथो नंखाय बाथ्रा नोंथाङा बुंनो हायो आं आसरित मोनदों आं ओरैबायदि सानदों नैबे 20 बोसोराव नोंथाङा एसे कन्ट्राक्टर हिसाबै दिनै बिपिएफजों गाबोन बिजेपिजों थानानै गाबोन इउपिपिएलजों थानानै नैबे 20 बोसोराव बिटिसिनि फैसाजों नोङो गोबां इन्टारेस्ट खालामबाय फर्ति खालामबाय नोंथाङा जाबाय लोंबाय दा आं बेखौसो सानबाय थादों नोंथाङा ओरैबायदि बाथ्राफोर बुंदों जे स्किमखौ 50 लाखनि लाबोदों 50 लाखनि जायगायाव 50,000 खामानि मावदों होननानै नोंथाङा बुंदों 20 लाख स्किम लाबोदों 20 लाख स्किम लाबोनानै 20,000नि नोंथाङा खामानि मावदों होननानै बुंदों बाखि थाखाफोरखौ जाजोबदों होननानै नोंथाङा बुंदों आं दिनै ओरैबायदि अनुभब खालामदों स्टाडि खालामदों आङो हमदांदों निस्सय नोंथाङा बावैसो सान सिगां बा माखासे बोसोरनि सिगां आरो बारग'लांनाय समफोराव नोंथाङा एसे कन्ट्राक्टर हिसाबै निस्सय बेबायदि नोंथाङा खामानि मावथारोमोन जायनि थाखाय नोंथाङा बे बाथ्राखौ दिनै इजिलि बुंनो हादों नोंथाङा सर' गोनांखायसो उइलियाम आदा नोङो सर' गोनांखायसो बे बाथ्राखौ नोङो बुंनो हादों बाथ्राखौ खुगा दं होननानै जेरै गोसो एरै बुंनाया थिग नङा उइलियाम दादा एसे थाल लानानै बाथ्राफोरखौ बुंनो सेस्था खालाम आरो बिथाङा दिनैनि दिनाव ओरैबायदि माखासे बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनो बिथाङालायनो गावनि देरहानाया एखेबारे रोखा खाथां जाखाबाय बर'फोरनि भटखौ गाव 70-75% मोनगोननो मैयाबो जेनेबा दावागुरि 2आव थांनानै मिटिं खालामहैदों मुस्लिमनि भटखौ 70% मोनगोननो मथा मथि आदार्स भटखौनो गाव 70 एसटि भटखौबो 70-75% गाव मोनगोननो देबा बेबायदि मोननानै गावनि देरहानाया एखेबारे रोखा जाखाबाय खाथां जाखाबाय होननानै बिथाङा बुंदों दा बिथांनि अंक बायदिब्ला बिथाङा गैथाराब्लाबो 47,846 भटनि गेजेराव मथा मथि बिथाङा
26,000 27,000 भट मोननांगौ बिथांनि जे हिसाब होनाय रायजो राजाफोरनो जे हिसाब होनाय बिथाङा मा होननानै बुङो मास्टार डिग्रीखौ मेथ्सआव खालामदों नामा आङो बुंनो रोंला आङो बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै आङो मिनिनोसो आङो लुबैयो खारन जोंबो एखेबारे प्रेक्टिकेलि गोबां बोसोर जोंबो पलिटिक्स खालामबाय राजनितिक खालामबाय राजनितिकनि नलेजआ खम बेसि माने जोंनियावबो दङ जों दिनै ओरैबायदि नुदों बिसेसकरि बर' भटफोरखौ मा होननानै बुङो 70-75% मोननायनि बाथ्राखौ बिथाङा एखेबारे गोजानाव दोनथ' जों दिनै ओरैबायदि नुदों बिसेसकरि गोबां एरियाफ्राव जोंनि खासाबारि एरियायावनो माखासे बर' गामिफोराव आजिर थारिखआव दिनैनि दिनाव उइलियाम बिथाङा मिटिं खालामनो हानायनि केपासिटियाव बिथाङा गैया दिनै बर' गामिफोराव थांनानै बिथाङा बेबायदि खालामो मिटिंखौ अपेन फिल्डआव बिथाङा लानो हाया अपेन फिल्डआव जुदि मिटिं लायोब्ला जोंनि बर' मानसियाथ' ट्राइबेल मानसिया एखेबारे इउपिपिएलआ इउपिपिएलखा बिपिएफआ बिपिएफखा बिपिएफनि मिटिं जायोब्ला इउपिपिएलनि सासेबो मानसिया फैया आरो इउपिपिएलनि मानसि जायोब्ला बिपिएफनि मानसिफ्रा फैया बेखायनो जों नुदों उइलियाम बिथांखौ आङो गासिबो गामिनि बाथ्राखौ आङो बुंनो थाङाखै माखासे गामिफोराव बिथाङा दिनैनि दिनाव मिटिं खालामनो हानायनि अबस्थायाव गैया बियो अपेन फिल्डआव बियो मिटिं लाया सोरनिबा न'आवसो बियो मिटिं लायो थेवब्लाबो बिथाङा बुंगासिनो दं आजिर थारिखआव बर'फोरनि भटखौ गावलायनो 70% 75% भटखौ मोनगोन थारैनो जोबोद दुखुनांथाव बिथांनि बुंनाय रावफोरा बिथांनि बाथ्रायाव गोजावनो नाङा रायजो राजाफोर एसे गोथौवै सिन्था खालामनानै नाय आरो माखासे कमिउनिटि जातिफोरनिखौ जोङो नुदों जोङो खेल खालामदों 2020आव जेब्ला बिपिएफनिफ्राय रेवरेवा नार्जिहारि सारा केन्डिडेटमोन बिसेसकरि राभाफोरनि बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों ओरैबायदि राभा वार्कारफ्रा रेवरेवा सारजों लैहोर लैहोर ओंखारफानानै रेवरेवा सारनि खामानि मावनायखौ जोङो बै समाव जोङो नुनो मोनदों नाथाय दिनैनि दिनाव नायदो बिपिएफ हिसाबै उइलियाम दा हिसाबै खामानि मावग्रा राभा बिदा फंबायफोरखौनो जोङो दिनैनि गेजेराव जोङो नुवाखै दङब्लाबो खुब खम पारसेन्ट थिग गासिबो जातियानो दिनैनि दिनाव बेबायदि जानानै दं मुस्लिमाबो नोङो सानैसोल' दैदेनगिरिफोर दं नोङो हालिमुल बिथां दं आरो माखासे दं नाथाय बै समाव रेवरेवा सारनि जानानै बिपिएफनि जानानै जाय मुस्लिमफ्रा दोलै नोरै ओंखारनानै खामानि मावदोंमोन बे दैदेनगिरिफ्रा आजिर थारिखआव मा होननानै बुङो बिथां उइलियाम नार्जारिजों गैया थेवब्लाबो बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों 70%खौ आजिर थारिखआव मुस्लिम हिसाबै गाव मोनगोन ओरैबायदि बाथ्रा बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा बिक्तिहीन जेबो ओंथि गैया रायजो राजाफोर फोथायनो नाङा साबधान जा माने आंनि स्टाडियाव बिसेसकरि आंनि स्टाडियाव आङो दिनै नुदों मानगोनां उइलियाम नार्जारिनि जेननाया 100% बियो खाथां खुनु प्रकारैबो मानगोनां उइलियाम नार्जारि बिथाङा जोंनि जुमदार समस्तियाव बियो देरहाया बिनि जेननाया 100% खाथां आङो गासिबो बाथ्राफोरखौ बुंनांगौ दं होननानै बुङोब्ला उननि समफोराव आङो फारि फारि आङो बुंलांगोन आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैयो रायजोफोर गभर्नमेन्टआ माब्लाबाबो बिपिएफनि जाला गभर्नमेन्टआ ओइबार जों इउपिपिएलनि जागोन नाथाय मोनसे बाथ्राखौ जोंनि जुमदुवारनि रायजो राजाफ्रा एसे गोसो होनानै खोनासं गभर्नमेन्टआ एखेबारे जोंनि इउपिपिएलनि जागोन प्रमद बर' सारा चिफ जागोन ट्रेक्टर पार्टिनि गभर्नमेन्ट जागोन दा जोंनि जुमदुवार समस्तियाव जुदि नोंथांमोना गोरोन्थि खालामनानै भुल खालामनानै उइलियाम नार्जारि बिथांखौ नोंथांमोना देरहाहोयोब्ला देरहाखांनायनि 2 घन्टानि उनावनो उइलियाम बिथाङा मा होननानै बुङो इउपिपिएलआव बियो थांगोन बे बुस्थुखौ आङो दाथियै गोरायै आङो गोनांथि जायोबा
लिरनानैबो होनो आं हायो एकेबारे 100% सियर बियो देरहानानै थाङोब्ला बियो UPPL जों बियो थांगोन बा BJP जों बियो थांगोन मुंबो खारन गैयालासेनो बियो खनब्रै जुदि दल सोलायनो हायोब्ला MCLA जाखांनायनि उनाव दल सोलायनो हाया होननानै सोर लिरनानै होनो हागौ बिनिखायनो आं खावलायदों BPF नि दैदेनगिरि आरो मा होननानै बुङो BPF नि केन्डिडेट बिथांखौ गणतन्त्र होननानै बाथ्रा बुंनो हानायनि मोनथाय अधिकारा बयनाबो दङ नाथाय गावबा गाव देरहानायनि सार्थआव दलनि जे माखासे थांखिफोर बेफोरनि सायाव बाथ्राखौ बुं नंथारै बाथ्राफोरखौ लानानै बाथ्राफोरखौ बुंनो नाङा आं बिनि सायाव आङो खावलायदों आरो मोनसे खोथाबाव रायजो राजाफोर नोंथांमोना गोथौयै गोसो होनानै खोनासंनाया मोजां आं मिथिनायाव मानगोनां उइलियाम आदाया अरिजिनाली बियो BPF नङा अरिजिनाल बियो BPF नङा अरिजिनाल BPF दं होननानै बुङोब्ला जोंनि जुमदुवार समस्तियाव प्रदुत सारमोन दं आदै अलेन नार्जारीमोन दं आरो गोबां दैदेनगिरिफ्रा मोनजायाब्लाबो जुमदुवार समस्ति हिसाबै अरिजिनाल BPF नि दैदेनगिरिफ्रा जोंनि जुमदुवार समस्तियाव दङ नाथाय मानगोनां आदा उइलियाम नार्जारीया बियो अरिजिनाल बियो BPF बियो नङा दिनै जे बियो सराइबिल समस्तिनि मानसिब्लाबो जुमदुवार समस्तिनि जे BPF नि बियो बिजाथि जाफैदों केन्डिडेट जाफैदों बिनि आन्दोआव गोबां बाथ्राफोर दं जे बाथ्राफोरखौ जों जथेस्थ परिमाणे मिथिगौ आं दिनै बुंगोन रायजोफोर बे बाथ्राखौ बियो नंखाय बुंनो हाया आरो नंखाय होननानै बियो बुङोब्ला गावनि देरहानायनि सार्थआव बियो बाथ्राखौ बियो बुंगोन दिनै जे बियो जुमदुवार समस्तियाव बियो केन्डिडेट मोनदों BPF नि मानगोनां BTR नि बारग' सिट BTC नि बारग' सिट हाग्रामा महिलारि सारनो गोबां एमाउन्टनि लक्ष लक्ष थाखा बियो होनानैसो दिनै जुमदुवार समस्तियाव बियो बिजाथि बियो मोनदों बायनानैसो बियो लादों नोंथांमोना गोथौयै सिन्था खालामनानै नायब्लानो जाबाय बेबायदि व्यक्तिया जोंनि जुमदुवार समस्तिनि थाखाय बेसेबां मोजां जागोन रायजो राजाफ्रा बिनि सायाव गोथौयै सिन्था खालाम लास्टआव आं मोनसे बाथ्राखौ आङो बुंबावनो हास्थायबाय ओइबार जुमदुवार समस्तियाव मा होननानै बुङो सालानि मास आरो लकाल मासनि गेजेराव जुद्धुआ जागोन रायजो राजाफ्रा सालानि जाखौ जानो गोसो गैला बरफनि नाखौ जानो गोसो गैला सालानि ना जायोब्ला लकाल मा होननानै बुङो बरफनि ना जायोब्ला बेमार जायो आथिं सानाय जायो गोबां बेमार जायो बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा हमदांनो हाबाय ओइबार जोंनि जुमदुवार समस्तिनि भटार्सफ्रा रायजो राजाफ्रा मा होननानै बुङो लकाल नाखौसो जागोन आंहा बेखौ फोथायनाय दं दा आङो बेखौ बुंनानैनो आङो फोजोबनाय जाबाय हामबायसै रायजोफोर खुलुमबाय